खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोनि दाब दाब जायगायाव मटरसाइकेलनि जाब्रबथायजों गासै 4 लाइमोनफोरनि जिउ खहा जादों आरो सासे जोखोम गिबि जाब्रबथाया रंजुली इन्सपेक्शन बांला साखाथियाव थानाय 17 नं राजा लामायाव जादों गवालपारा फारसे फैबाय थानाय AS 25 U 7915 मटरसाइकेल आरो गुवाहाटी फारसे थांबाय थानाय गंसे ट्राकनि गेजेराव सौग्रावलायनाय जादों जायजों जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों थैनाय सुबुंनि मुङा ददश्री बसुमतारी 22 बोसोर बैसोनि खोला कामरुपनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों गुबुन मोनसे जाब्रबथाया दुधनैनि माहिपारायाव जादों जेराव गंसे ट्राक नाम्बारा AS 01 NC 8437 आरो गंसे मटरसाइकेलनि गेजेराव सौग्रावलायनाय जादों जेराव 20 बोसोर बैसोनि नेरेन दैमारिया जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासे 21 बोसोर बैसोनि प्रकाश हाज'वारिया जोखोम जादों बेनि अनगायैबो उदालगुरियावबो उदालगुरि भैरबकुन्द थांनाय लामायाव सनापुर चौकआव गंसे KTM मटरसाइकेल आरो गुबुन गंसे मटरसाइकेलनि गेजेराव सौग्रावलायनाय जादों जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जादों मुङा फारियै बुहुम दैमारि आरो रतन दास होननानै मिथिनो मोननाय जादों गोबां फोरोंगिरिफोरानो साख्रि खोमानांनो हागौ आरो जोबथेसालियाव थांनांनो हागौ फोरोंगिरिफोरनि थाखाय मोनसे गोदान खैफोद लाबोदों आसाम सोरखारा सोनाब बंगनिफ्राय जायफोरा DLED आरो BEd डिग्री लादोंमोन बिथांमोननि थाखाय बांसिन खैफोद गोनांसिन जागोन सोनाब बंगनि इउनिभार्सिटिफोरनिफ्राय आयेन बेरेखायै DLED आरो BEd सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरिनि साख्रि मावनाय बिथांमोननि सार्टिफिकेटनि सायाव मोजाङै नायबिजिरनो थाखाय Secretary to Government of Assam Department of School Educationआ Director of Elementary Education आरो Director of Secondary Education निसिम बिथोन हरदों आरो थाबैनो फोरोंगिरिफोरनि सार्टिफिकेटनि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन हरदों आरो नायबिजिरनायाव जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोनना साख्रि गोमानायजों लोगोसे जोबथेसालियाव थांनांनो हागौ CM अफिसनिफ्राय बिथोन होनाय लेखायै सोनाब बंगनि इउनिभार्सिटिनिफ्राय आयेन बेरेखायै BEd आरो DLED सार्टिफिकेट लानानै फोरोंगिरि मावनाय बिथांमोननि सायाव नायबिजिरनो थाखाय बिथोन होनाय जादों BTSनि हाग्रा बिफानाव साख्रिखौ माब्ला होगोन BTSनि लाइमोनफोरा गोलाव समनिफ्रायनो नेगासिनो दङ सिगांनि समाव BTSनि हाग्रा बिफाना थिसनथाइ होनो थाखाय खोथा होनाय बायदि फिन BTSनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी बिथाङा BTSनि हाग्रा बिफानाव लाइमोनफोरखौ थिसनथाइ होनो थाखाय खोथा होदों बिथाङा फोरमायथिदों दि BTSनि हाग्रा बिफानाव गासै 400नि बारा पस्ट खालि जानानै दङ आरो बेफोर पस्टखौ फैगौ दान मोननैनि गेजेरावनो इन्टारभिउ लानानै थिसनथाइ होगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा आरो BTSनि हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय आसाम सोरखारा 200 हमगार्डफोरखौ हरगोन होननानैबो फोरमायथिदों EM रनजित बसुमतारी बिथाङा लोगोसे रायमना नेशनेल पार्कनि रैखाथिनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखायबो भारत सोरखाराबो माखासे मुवा बेसादफोरखौ हाग्रा बिफाननि अफिसारफोरनो हरदों होननानै फोरमायथिदों जेरै कम्पिउटार सलार रेडिअ ट्रेन्समिटार ड्रेस बायदिसिना हरदों होननानै फोरमायथिदों बिथाङा गोजोन गैयै मणिपुर रायजोआव दासिमबो गोजोन गैया हारिनि दाङाबाजिया दासिमबो जोबनायनि मुं लायाखै मोनफानि उनाव मोनफा जाथायफोरा मणिपुर रायजोआव जागासिनो दङ मणिपुरनि भारत म्यानमार सीमायाव थानाय मरे टाउनाव गुलि गावनाय आरो अर सावनाय जाथाय जादों जायजों सासे आइजो पुलिस कनस्टेबलआ जिउ खोमानो गोनां जादों रिपर्टनि बादिब्ला कुकी हारिनि सिख्लाफोरखौ हाराहास्ति खालामनायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारनायनि उनाव मणिपुरनि खना खनला गोबां ओनसोलफोराव कुकी आरो मिथि हारिनि गेजेराव दाङाबाजिया गोबां जादों कांपपकि जिल्लायावबो मिथि आरो कुकी हारिनि गेजेराव दाङाबाजि जेराव रैखाथि हान्जानि गंनै बासखौ अर सावनानै होनाय जाथाय जादों बेबायदिनो मणिपुराव बमाबो खुबैनाय जाथाय जादों जायजों 18 बोसोर बैसोनि लाइमोना जोखोम जानो गोनां जादों फोरमायथिनाय बादिब्ला हरनि 11 रिंगासो समाव बयबो उन्दुफुनाय समाव हाथियार लानाय सुबुंफोरा फैनानै गुलि गावग्लुंफैदों आरो न'आव बमा खुबैदों जायजों 18 बोसोर बैसोनि लाइमोना गाज्रियैनो जोखोम जानो गोनां जादों बेराफारसेथिं मणिपुरनि थासारिखौ सामलायनो हायैनि थाखाय लकसभायाव बेरेखा दोलआ गोख्रोङै खुद्रिगासिनो दङ मणिपुरनि जाबाय थानाय जेंनाखौ लानानै कंग्रेस दोलोनि लकसभानि डिपुटि लिडार MP गौरव गगैजों लोगोसे बेरेखा दोलोआ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि हेंथायै नो कन्फिडेन्स मशन नटिस होदों जाय लकसभायाव आजावजाबायबो दा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया पार्लियामेन्टनि हाउसनि सिङाव गावनि गोहोखौ दिन्थिनो नांसिगोन अदेबानि बेरेखा दोलोआ सोरखारजों जुजिदों जुदि सोरखारजों लोगोसे साबैसे MP दङ बेनिख्रुइ बांसिन बेरेखा दोलोजों MP दंब्ला
नरेन्द्र मदि बिथाङा रिजाइन होनो गोनां जागोन। बेराफारसेथिं मणिपुरनि जाथायखौ लानानै लक सभायावबो जेबो राव होआखै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा। बेरेखा दोलोफोरनि सोंथि खालामनायावबो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि जानानै अमित शाहसो रायज्लायदों होननानै फोरमायथिदों एमपि गौरब गगैआ। मानि थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया मणिपुराव खेबसेबो थाङाखै आरो मानो सामलायनो हायाखै बेनि फिननायबो होनो हायाखै। अमित शाह बिथाङासो प्राइम मिनिस्टारखौ रैखाथि होनो थाखाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि सोलायै गावसो बुंबाय थादों होननानैबो बुंथिदों। बेनि अनगायैबो मणिपुरनि थासारिखौ लानानै मणिपुरनि बिजेपिनि एमएलएआबो प्राइम मिनिस्टार मदिजों लोगो हमनो थाखाय गोबां नाजादोंमोन, नाथाय प्राइम मिनिस्टार मदिया बेनिबो जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों बिजेपिनि एमएलएआ। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोआ गोबां फसंथानफोर लाबोदोंमोन आरो सोरखाराव गैयैनि थाखाय बेखेवजोबनो हायाखैमोन। नाथाय दा बेफोर फसंथानफोरखौ बेखेवनाया जागासिनो दङ। नाथाय बेखेवबाय थाब्लाल' जानाय नङा, गोदान गोदान फसंथानफोरबो लाबोनो नांगोन होननानै प्रमद बर'नि सोरखारखौ बुंथियो बारग' इएम अनसुमै खुंगुर बर'आ। बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 2019 मायथाइयाव मुसलपुरनि बोरिमुगाव गभर्नमेन्ट मडेल डिग्री कलेज गायसनदोंमोन, जायनि खामानिया फ्राय जोबबाय। मुसलपुरनि बेलगरि फोथाराव पलिटेकनिकखौ थांनाय 4 बोसोर सिगां लुदोंमोन, जेराव दा फोरोंथाय होनाया जागासिनो दङ। बोरिमुगाव डाइट आरो डीएलएड फसंथान, बेनि अनगायैबो बरमायाव बीएड कलेज लुदोंमोन, जायनि खामानिया जोबजोब्बाय, खालि हस्टेलावल' गाब होनो गोनां दंसै होननानै फोरमायथिदों। आरो हाग्रामा महिलारिनि नाजानायाव गोबां फसंथानफोर लुनाय जादों, जेरै डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि, जुडिसियेल कर्ट, निकासि जेल आरो गोबां। सोरखाराव थानायमोनब्ला गोबां फसंथानफोर लुबावनो हागौमोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो दानि सोरखाराबो हाग्रामा महिलारि लुनाय गोदान फसंथानफोरखौल' बेखेवबाय थायालासे जाहाथे हाग्रामा महिलारि बायदि फसंथानफोर लाबोनानै रायजो राजानो दिन्थियो, बेनि थाखाय प्रमद बर'निसिम खावलायो। मानोना गोबां फसंथानफोर जेरै ल' कलेज, कमार्स कलेज बायदिनि गोनांथि दंबावो आरो बड'फानि मुङाव इउनिभार्सिटि लुनायनि खोथा दं होननानै बुंथियो बिथाङा। जायनाखि प्रमद बर'आ बाक्सानि आरो मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो मुसलपुरनि मन्त्रि, बेनिखायनो बिथांमोनखौबो फसंथान लाबोनो थाखाय खावलायो बिपिएफनि बारग' इएम बिथाङा। बिटिसि सोरखारनि नाजानायाव मैखुन आबादखौ जौगाहोनो नाजानाय जादों। बिटिआरनि 47 मैखुन आबादारिफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय गुबुन रायजोआव दैथायहरदों। 7 सान फोरोंथाय होनो थाखाय चन्डीगढ़ आरो हिमाचल प्रदेशआव दैथायहरदों। 47 मैखुन आबादारिफोरजों लोगोसे थांफादों एमसिएलए सजल सिंह, आबाद बिफाननि मैखुन बिफाननि सामलायगिरि आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मैखुन बिफाननि बिबुंगोरा सन्दीप दास। प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि बड'लेण्ड माशरुम मिशन लन्च खालामनाय जादोंमोन, जायखौ बे बोसोराव मैखोमै मावफुंनो आखायाव लादों। बेनि थाखाय एमसिएलए सजल सिंहखौ मासिगिरि बानायनानै कमिटिबो दानाय जादों आरो बिथांमोनहा मैखुन बानायनो थाखाय न' लुनानै होनो थांखि लादों, लोगोसे आबादारिफोरखौ ट्रेनिं होनो आरो राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांखि लादों। बे लेखायैनो भारतनि मादाव साबसिन मैखुन दिहुनग्रा जायगा चन्डीगढ़ आरो हिमाचल प्रदेशनि सलानाव दैथायहरदों। गिबियाव चन्डीगढ़आव थांगोन, बेनि उनाव हिमाचल प्रदेशनि सलानाव थांगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। मणिपुरनि दावराव दावसियाव आइजोफोरखौ हाराहास्ति खालामनाय जाथाया मोनफानि उनाव मोनफा सोराङाव फैगासिनो दङ। मणिपुराव 3 आइजोफोरखौ गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव थाबायहोनाय आरो हानजायै जिनाहारि खालामनाय भिडिअ'आ सोराङाव फैनायनि उनाव दा फिन सासे बिएसएफ जवाना सासे आइजोखौ हाराहास्ति खालामनाय आरो गाज्रि नोजोर होनाय जाथाया सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। भिडिअ' नुजाथिनाय बायदिब्ला सासे बिएसएफ जवान मुङा हेड कनस्टेबल सतीश प्रसाद, जाय इउनिफर्मआव थानानैबो गंसे शपिं मलाव आइजोनि मोदोमाव गाज्रियै आखाइ होदों। जाय जाथाया सीसीटीवीआव सेबखांजादों। सीसीटीवीनि बायदिब्ला बायदिसिना मुवा बेसाद फाननाय गलायाव हाथियार लानाय बिएसएफ सतीश प्रसादआ आइजोनि मोदोमाव गाज्रियै आखाइ होदों आरो हाराहास्ति खालामदों। जाथाया अनलाइननि गेजेरजों गोसारनायनि उनावनो बिएसएफ जवानखौ साख्रिनिफ्राय सासपेन्डबो खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।